नोङो बे लिरनानै फरायनानै जोङो एम ए बि ए फरायनानै नों गामिनिफ्राय ओंखाराबा बे जाम्बायानो जाबाय आं दहाय होननाया दा ओंखायनो जोङो बाहेरायाव ओंखारनानै बाहेरानि मानसिफोरजों एसे माने सोलोंनो नाजानांगोन आरो दा नोङो मालायखौ मुगैयोबा नोंबो मुगैजागोन बेबायदि आरो जेरै बुंनाय दंना मालायखौ आसि देखायोबा फारसे फायथाबा फायखनफिनबाय नोंनाव ख्रिस्टान हिन्दु बुद्धिस्ट मा दुनियाव बेरायनो फैयो टुरिस्ट जायगा नालाय जेबो प्रब्लेमा गैया बिसोरनाव माइन्ड सेटनिफ्राय जोङो ओंखारनो हागौ मानि जोंनि बर' हारिया दावखोनाय नङा आरो टाइम लाबावगोन बेयो 50 बोसोर 60 बोसोर टाइम उनसिन जाबावगोन गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै आंजों आदा आलफ्रेड दङ जोंहा बर' हारिनि सिनियर इउटुबार आरो जाय आदाया PhD खालामखांनायनि उनावबो दिनै ससियेल मिडियायाव बा इउटुबाव ओंखारनानै जोंनो बायदिसिना देखायगासिनो दङ नुयिखौ नुहोगासिनो दङ रोङिखौ फोरोंगासिनो दङ दाब दाब गुबुन गुबुन जायगायाव थांनानै देखायगासिनो दङ गुबुना माबायदि दिनै आदायासो मिथिगौ बेसेबां एक्सपिरियेन्स दङ मानसिया मानसिखौ माबायदि अनो बेसेबां सेवा खालामो दाब दाब जायगानि मानसिफोरा जों बेफोरनि बागै ओरैबायदि आदानिफ्राय दिनै बाथ्रा मोनथिनानै लागोन आरो फरायनायनि बागै PhD फरायनायाव मा नांगौ बेसेबां फैसा नांगौ फैसा नांगोन ना जोंनि गोरिबफोरा PhD खालामनो हागोन ना हाया जों बेफोरनि फरायनायनि बागै आरो जायगा बेरायनानै बेसेबां सोलोंखो बेनि सायावबो जों बाथ्रा सावरायगोन बेनिफ्राय दिनै आदाखौ आङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानोसै थेंक इउ खुलुमबाय आरो जाय बिथांमोनहा जेम्स ब्रादारनि भिडिअखौ नायबाय थायो नोंथांमोनखौबो बयखौबो हैप्पी निउ इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय जाबाय खुलुमबाय दिनै सासे PhD खालामखांनायनि उनावबो जोंनि खाथियाव मानो होनोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों जों आदाखौ लोगो मोनदो आरो आदाजों जों बेफोरबायदि एसेबां मोजां मोजां बाथ्रा सावरायनो मोनदो गोदोबो आरो दाबो बेनिफ्राय जों दिनै हाजासे आदाखौ सापर्ट खालामनांगोन आदानि इउटुब चेनेलखौबो जों सापर्ट खालामनांगोन मानो होनोब्ला बेफोरबायदि खम मानसि जोंनि गेजेराव माने गैयानो दिनै सासेल'सो आदा नायल' जाल' सासेल' बर' बिमानि फिसा दिनै PhD खालामनायनि उनावबो इउटुबाव माने जोङो गोबां जायगा देखायगासिनो दङ जोंखौ मोनथिहोगासिनो दङ आदा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय बिग बिग सेलुट आदा थेंक इउ दिनै फार्स्ट कुइसनानो जाहैबाय गोबां आदानि भिडिअ'थ' नुखाबाय गोदोनि फार्स्ट भिडिअ'फोराव नोंनि लाइफनि बागै मा फरायनाय मा फराया दिनै आं थेवब्लाबो बर' रावजों मोजाङै मोनथिबावनो लुबैदो आंनि भिडिअ'नि गेजेरजों माखासेया नुखाबायब्लाबो दिनै आंनि भिडिअ'नि गेजेरजों दिनै PhD फरायनाय दिनै PhD फरायनायाथ' सहज बाथ्रा नङा जोंनि बर'फोरा थाखा फैसा गैयिनि थाखायनो सोरबाया सानो फैसायानो गैया आङो बोरै MA फरायगोन बोरै PhD लासै फरायगोन PhDनि खोथाखौनो साना आरो PhDनि बागै माखासेयानो माने मिन्थियानो PhDयाव बेसेबां फैसा थांगोन PhDयाव बेसेबां स्कलारशिपबो गोबां मोनो लाख लाख थाखा आं बेफोरनि बागैसो मोनथिनो लुबैदों आरो बेफोरनि बाथ्राखौ माने एसे फोरमायजानो लुबैदों माने दिनै PhD माने फैसा थाखानि थाखायनो गोबाङानो सानखाया MA खौनो साना BA पास खालामनानै बेयावनो थानोसै PhDखौथ' बाद दोनखायो नाथाय गोबां मानसि दङ बिमा बिफा गैयालासिनो थाखा माने गोबां खस्थ' मस्थ' खालामनानैबो आंनि सासे लोगो दोङो PhD खालामनानै दिनै दोङो माने न'आव बिमा बिफा गैयालासिनोबो हानाय मानसि दङ थारमाने दिनै बेनि सायाव आदाया आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो फरायनायनि मा फैसानिल' गोनांथि मारनो मा जों हामारा नामा बेनि सायाव एसे फोरमायनानै होजानो आं लुबैदों आरो PhD फरायनोबा स्कलारशिप फेसिलिटिस दं UGC निफ्रायबो दङ ओमफ्राय मोनसेया ट्राइबेलफोरनि बेखौ बोरैबा होनोमोनलै मा होनोमोनथाय बियो मोनसे जायखिजाया बै ST फोरनि थाखाय दङ ST SC फोरनि थाखाय मोननै रोखोमनि स्कलारशिप दं आं बावबाय माने आङो बै UGC नि स्कलारशिपसो लादोंमोन नालाय दा बेनो आरो नोंथांमोनहाथ' मिथिखागौ नेटआ CICR मोनसे कन्डाक्ट खालामो बै साइन्स स्ट्रिमनिखौ ओरै ससियेल साइन्सनिखौ ससियेल स्टाडिसनिखौ UGCआ खालामो नोंथांमोनहा खोनाबाय जानो हागौ नेट बा JRF ना जुदि नोंथांमोनहा कलेजफ्राव एसिस्टेन्ट प्रफेसरनि इलिजिबिलिटि जानोबा नेट क्वालिफाइ जानांगौ नेटनि फुल फर्मानो जाहैबाय नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट दा बे नेट एग्जामखौ मोननै अर्गानाइजेसना कन्डाक्ट खालामो मोननै इनस्टिटिउसन मोनसेया जाहैबाय UGC इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसन मोनसेया जाहैबाय CICRआ साइन्स स्ट्रिम ना जायफ्रा फिजिक्स केमेस्ट्रि मेथ्स आरो गोबांथार इन्जिनियारिंफोरनि दं बेखौ कन्डाक्ट खालामो UGCआ जोंनि बै ससियेल स्टाडिस जायफ्रा माने आर्ट्स स्ट्रिम्स जेन'ब्ला MA फरायनाय बिदिनो आलदा आलदा माने डिपार्टमेन्टसफोर दङ
जेरै ल'सफोर दङ मेनेजमेन्ट बेफोरबायदि आरो बेखौ UGC आ कन्डाक्ट खालामो नोंथांमोना बे UGC नेट बा CICR नेट बे एग्जाम होनायाव पास खालामनो हायो पास खालामनो मानि JRF होनो ना जुनियर रिसार्च फेल'शिप बेखौ मानि मोननो हागोन आरो नेटल'बा मानि नोङो मोननो हानाय नङा बै स्कलारशिप फेसिलिटिसखौ जुदि नोंथाङा बै मोजां मार्क्स लाखिनानै बे JRF क्वालिफाइड जायोना जुनियर रिसार्च फेल'शिप अब्ला नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन आरो जेब्ला नोंथांमोनहा PhD नि एडमिसन लागोन अब्ला नोंथांमोनहा एडमिसन रेजिस्ट्रेसन मोनखांनायनि उनावहाय बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बबेबा इउनिभारसिटियाव बिसोर डाइरेक्टलि JRF खौसो बिखायो नोंनि नेट क्वालिफाइडखौल' बिया बबेबा इउनिभारसिटियाव आरो मोजां मोजां रिपिउटेड इउनिभारसिटि बाहाय मानि केन्डिडेट्सफ्रा बुरजा फैयो कम्पिटिशना बुरजा जायो अब्ला बाहाय मानि डाइरेक्टलि JRF फ्राल' क्वालिफाइड जायो बे PhD एनरलमेन्ट खालामनो थाखाय बबेबा इउनिभारसिटियाव नेटबो बिलायलाया जायखिजाया मानि मास्टार डिग्री क्वालिफाइडबानो जायो खिन्थु बबेबा इउनिभारसिटिफ्रावबो बिसोर नेट क्वालिफाइडखौ बियो आरो औ नेटसो नोङो एप्लाइ खालामनो हागोन आरो फर्मखौनो फिल आप खालामनो हागोन आरो बबेबा इउनिभारसिटिसफ्राव JRF नांथारगौ आरो ना JRF आ जाहैबाय नेटनिफ्रायबो आरो एसे गोजौसिन आरो मोजांसिन मार्क्स मोननानै क्वालिफाइड जानाय आरो बेखौ JRF होनो दा जायफ्रा नेट गैया एबा JRF गैया बबेबा इउनिभारसिटिफ्रावबो एडमिसन होयो जास्ट मास्टार डिग्री क्वालिफाइड जाबानो जायो आरो जुदि नोंथांना नेटल' दं JRF गैया नोंथाङा एडमिसन मोनबाय बबेबा इउनिभारसिटिसफ्राव अब्लाबो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन आरो मानो होनबा बै ST आरो SC नि थाखाय आलादा मानि फेल'शिप होनाय दं आरो फेल'शिप सिगाङावथ' मानि बोसोरसेयैनोसो मोनोमोन आरो खेबसेनो दाना माबा रुल्स जाखो आं मिन्थिला आजिखालि रुल्सआ सोलायबाय थायो नालाय डाइरेक्ट बिदिनो बेंक एकाउन्ट खुलिनांगौ बेंक एकाउन्ट खुलिनानै माखासे फर्म थायो बेखौ फिल आप खालामनानै नोङो साबमिट खालामनांगौ नोंनि HOD निफ्राय दिननिफ्राय बा भाइस चान्सेलर बेफोरबायदि रेजिस्ट्रारनिफ्राय नोङो एभ्रि टाइम नोंनि एसेसमेन्ट जागोन आरो ना मान्थलि बा क्वार्टारलि बेफोरबायदिखौ मानि फिल आप खालामनानै नोंनि प्रग्रेस ना नोंनि स्टाडिसनि प्रग्रेस बेसेबां आगयखो माखो बेखौ रिपर्ट लाजोबनांगौ आरो बेहाय बै फर्माव साइन टाइन मोनजोबबासो नोङो उनावहाय बेंकआव जमा हैदो बेंकआव जमा खालामनानै बिसोर प्रसेस खालामसै नोंनि बेंक एकाउन्टआव अट'मेटिकलि स्कलारशिपआ हाबफैयो आरो आंबो मानि आंनि अन फैसाजों फरायाखै आंबो बै जुनियर रिसार्च फेल'शिप मोनदोंमोन दिल्ली इउनिभारसिटियाव मानो होनबा आङो JRF क्वालिफाइ जादोंमोन आंबो खेबथाम JRF क्वालिफाइ जादोंमोन नालाय आंहा गोसो गैयामोन सिगाङाव PhD खालामनायनि आङो ओरैनो लिरलाबाय थानायाव JRF खौ आङो खेबथाम क्वालिफाइ जादों नालाय बेनिफ्राय आं सानबाय आरो मालायफ्राथ' 10 बार 12 बार लिरबाबो क्लियारखौनो जानो हाया आंथ' नै ओरैनो लिरलाबायनायावनो खेबथाम गाहाम माने आङो पास जाबाय क्वालिफाइड जाबाय अब्लाथ' PhD थ' खालामनांगोनदां ना आंखौ PhD खालामनो थिनगोनदां बियो आरो आंखौ PhD खालामनो थिनदोंदां बिदि साननानै आङो जास्ट दिल्ली इउनिभारसिटियाव आङो एप्लाइ खालामदोंमोन बेनिफ्राय मोननाय जादों आरो माखासे फैसानि गोनांथि जायो नामा PhD खालामनायाव PhD खालामनायाव आं होनखाबाय बेनो नों स्कलारशिप मोनो स्कलारशिपआ बेनो दा नोङो हस्टेलाव थायाबा 32,000 सामथिंखौ मोनोमोन जोंनि समाव ना नोङो हस्टेलाव थाहैयोबा आरो एसे बारासिन मोनबावो मान्थलि दा बियो माने बारायबावसिगोन आरो बेनो एसेसमेन्ट जायो क्वार्टारलि एखमबा मास मोनथामजों खेबसेनो श' मोनबाय बेफोरबायदि आरो मास मोनथामजों गावनि फैसा माने बांद्राय गोनांथि गैया PhD फरायनो थाखाय गैया माने दरमा मोननाय बायदिसो दरमा मान्थलि मोनबाय थागोन नोङो बे मान्थलि रेगुलारबो मोना बबेबा इउनिभारसिटियाव रेगुलार मोनो बबेबा इउनिभारसिटियाव बोसोरसे गाहामावसो खेबसे मोनो आरो जमा बाय माने एसे खस्थ' जायो बबेबा इउनिभारसिटियाव बोसोरसेयाव खेबनै गाहाम मोननाय जायो आरो इउनिभारसिटि नायै इउनिभारसिटि जेरै दिल्ली इउनिभारसिटिफ्राव मोनोबाथ' नोङो रेगुलारखौ मोननाय जायो JNU फ्राव मोनोबा बबेबा माने इउनिभारसिटिसफ्रा बिराद डिले खालामो आरो खामानिफोरखौ मोजां रोखोम मावा बेफोरबायदि आरो दिनै आं मानो सोंदो माखासे गथ'फोर दङ जोंनियाव बर' बिजोंजों फरायनाय MA लासै फरायनानै PhD नि बागै सानानै बिसोर बिराद फैसा नांगौ सानो नाथाय PhD फरायग्राफोरा बे फैसासो मोननानै फरायनो हायो लोगो सासे दं नालाय बोसोरसेयाव एसेबां लाख स्कलारशिप मोनदों PhD नि माने बोसोरसेयावबो मोननाय दं आरो ना सासे लोगो बेयाव मिथिगौमोन आरो एसेबां लाख थाखा मोनो PhD फरायनायाव दिनै जों भिडिअनि गेजेरजों आदायाबो बुंनो हाबाय PhD फरायनो थाखाय जोंनो मा गावनिफ्राय बांद्राय माने नांगौ
थेवब्लाबो माने खेबसेनो बुरजा नांगौ बा कन्टिनिउ नांबाय थागौ बे नङा सलिनो हायो आरो ना सिगाङाव एसे खस्थ' जायो नों स्कलारशिप मोनसान्दियाव मानो होनबा बे स्कलारशिपनि एप्लाइ खालामनाय माने एसे प्रसेस लायो बिदिनो 3 months 4 months बेफोरबायदि लायो बबेबा 2 months आं होनदों बेनो इउनिभारसिटि नाय इउनिभारसिटि बबेबा इउनिभारसिटियाव माने मास मोनसेयावनो जानो हागौ खामानिफ्रा बबेबा इउनिभारसिटिफ्रा जेब्ला बोसोरसे गाहाम लानो हागौ बा माने 6 monthsनि उनाव जानो हागौ बेनि थाखाय माने एसे खस्थ' जागोन आरो सिगाङाव जुदि नोंथांनाव नाजानाय दंबा नोङो माने गावखौनो गाव मा होनो जेननाय लानो नाङा आरो PhD केन्डिडेट जानाय लोगो लोगो नोंथाङा बहाबाफोर पार्ट टाइम नोङो फोरोंनो हागोन स्कुल बा कलेजफ्राव पार्ट टाइम जब बेफोरबायदि आंबो पार्ट टाइम जब मावदोंमोन जेब्ला आङो दिल्लीयाव दंमोन आंना एनरलमेन्टआ जायाखैमोन एनरलमेन्टनि थाखाय नेबाय थानांदों बेनो इउनिभारसिटिनि प्रसेस नालाय एसे टाइम लायो एनरलमेन्टआ मोनद'आ जानायाव आंबो एसे खस्थ' जादों थाखा फैसानि बेनिफ्राय बिदिनो पार्ट टाइम जब मावलाबायदों आं कल सेन्टारावबो मावलाबायदोंमोन आं बेफोरबायदिनो आरो PhD बै एनरलमेन्ट जासान्दियाव दिनै आदाया माने PhD आथ' 5 years न MA कमप्लिट जाखांनायनि उनावबो as per the UGC दानि लेटेस्ट गाइडलाइन्स मिनिमाम दुरेसना 2.5 years आवनो फोजोबनो हायो बेनिफ्राय नों एक्सटेन्ड खालामनानै नोङो सिनियर रिसार्च फेल' जानानै नोङो 5 years सिमाव कमप्लिट खालामनो हायो दानि गोदान लेटेस्ट रुल्सआ सिगाङाव आंनि समाव आं दा मिन्थिला दा रुल्सआ आरो सोलायबावनोबो हागौ बेनि सिगाङाव माने 7 years सिम हायोमोन खिन्थु जेब्ला जों बानायदोंमोन बे 2013 बेफ्राव माने गोदान गाइडलाइन्स फैनानै माने मेक्सिमाम 5 years ल' होदों आरो नों 5 years नि गेजेरावनो नोंहा साबमिट खालामथारनांगोन बेनिफ्राय आरो नों एक्सटेन्ड खालामनो हानाय नङा सिगाङावबा माने नोङो 7 years सिमफोरखौ हायोमोन आरो दा बेनो 2.5 years to 5 years आरो आं दा प्रेजेन्ट लेटेस्ट गाइडलाइन्सखौ मिथिला मानो होनबा आङो आरो इक'नमिक्सआव आङो जेबो दा लोब्बा गैथ'ला नालाय एसे गोजान जाबाय दिनै एसेबां खस्थ' बा 3-4 years MA कमप्लिट खालामनायनि उनावबो PhDबो खालामबाय बेनिफ्राय ससियेल मिडियायाव फैबाय बेफोरबायदि माने बबेबा एसिस्टेन्ट प्रफेसर जानाय बेफोरबायदि गोसोआव जेबो माबा गैया नामा आदानि आंथ' मावनानै फैदों एसिस्टेन्ट प्रफेसरखौनो मावनानै फैदों आङो दिल्ली इउनिभारसिटि हाउस बाहायबो मावदों आं गुवाहाटीयाव लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिटिउट अफ फिजिकेल एजुकेसन नर्थ इस्टार्न रिजनेल सेन्टार बाहायबो मावदों आं बेनिफ्राय ITM इउनिभारसिटि गवालियर बाहायबो मावदों आङो मोनथाम इउनिभारसिटियाव मावदोंमोन आङो दा बेनो इउटुबखौ मोजां मोनलांनानै आङो दा बाहाय माने आंनि प्रफेसनखौ गारनाय जादों दा बेखौनो आंनि प्रफेसन बायदि साननानै लादों आरो आं दा बे इउटुबनि केरियारखौ माने फ्रि स्टाइल थानो लुबैयो आरो ना बेयाव माने जाबायदि गथ'फोरजों स्टुडेन्टफोरजों हेडेड बेनिफ्राय गोजानाव एसेबां फरायनायनि उनावबो माने दिनै जोंजों आदाया माने ससियेल मिडियायाव बर' हारिनि थाखाय इसेबां खामानि मावगासिनो दङ माने बुंबाबो बुंस' हाया आदा नोंनि साननायखौ नोंनि गोसोआसो मिथिगौ नों दिनै मा साननानै PhD खालामनायनि उनावबो मावबाय मावखांनायनि उनावबो दिनै ड्रप दोननानै दिनै ससियेल मिडियायाव गिदिङो ओरैबायदि बिग सेलुट होनांगोन आदाखौ बेनिफ्राय दिनैनि फरायनायनि बेलायाव आरो माखासे बाथ्रा आदानिफ्राय मिथिबावनो लुबैदों फंबाय बिनानावमोनखौ माने दाखालिबावै आदा मेन्डेलाया बुंदों आरोना दिनैनि फरायनाय बेलायाव माने बिजाबानो मोजां नङानो गोदोनि बायदि नङा अब्ला दिनैनि गथ'फोरा माने आलादा जाखागोन नंना नङा जेसेबांनो फैबाय थायो एसेबांनो आलादा जाखागोन जों आलादा दानि आलादा जाखागोन बेनि सायाव फंबाय बिनानावमोनखौ बेसेबां माने माबायदि जोंनि बर' हारिनि थासारियाथ' गोबां गाज्रि माने गुबुन जायगायाव बेरायनो थाङोब्ला बर' हारिनि थासारिया जोबोर गाज्रि माने हिंसायाबो बारा नांलाय खमलायाबो दसेनो नांलाय खमलाय बुदलाय माबा मोनसे प्रग्राम फांसन जाबाबो नांलाय खमलायाबो बारा जुमाय सेरेबाबो बारा जों माबायदि जानांगोन बर' हारिया माबायदि जायोब्ला मोजां जागोन आदा नों मा बुंनो सानो बेफोरनि सायाव माबायदि जाजानो लुबैयो नोंनि गोसोआ बर' हारिया माबायदि मोजाङाव फैयो एसे मा लुबैयो दहाय नोंथाङा होनलांदोंमोन जोंना मेन्डेला सारना सोर होनदोंमोन बे सिलेबासा गोदोना साबसिनमोन दाना मोजां नङा आं बिनि सायाव होनो सानो जोंनि जा एजुकेसनेल कारिकुलाम ना सिलेबास बे एक्सुवेलि आपडेट जाबाय थानांगौ जोंना बे आसामनि सिलेबास ना आसामनि सिलेबासफ्रा माने बिसोर आपडेटखौनो खालामा लाइक 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोर बेफोरबायदि आरो माने नों दुनियाथ' सोलायलांबाय थायोना जेरै नोंनि गाननाय स्टाइल गोदो मामोन बेल बटम बेनिफ्राय ओरै बोरैबा बिगि दानि गाननाया आलदा दा जिन्स फैबाय माबा फैबाय नै स्लिभलेस फैबाय माबा फैबाय
डिमान्ड एन्ड साप्लाइ होनो ना मार्केटाव नों डिमान्ड मा रोखोम डिमान्ड खालामदों दा प्रेजेन्ट कन्डिसनाव नों बे रोखोमनिसो नोङो मेनुफेक्चार नोंखौ बानायनानै जिनिसफोरखौ साप्लाइ होनो हानांगोन होमबासो नोङो सेल जागोन दा जोंना बेनो माने आउटडेटेड एजुकेसनेल पलिसिसफ्रा आउटडेटेड जेरै CBCनि सिलेबासफ्रा सोलायबाय थायो टाइम टु टाइम आरो जोंनि इण्डियानि एजुकेसनेल पलिसियानो ओरैबायदि आउटडेटेडमोन दा रिसेन्टलि ना फिउ इयार्स बेक बोसोरनैसो सिगां ना गोदान पास खालामदोंना बिल दा माने फल' खालामदों आरो जों बे वेस्टार्न स्टाइल दा बेबायदि नांगौ आरो जुदि जोंनि बर' हारिया एसे डेभेलपसिन जानांगौबा बै जोङो इंलिश लेंगुवेजखौ एसे इम्परटेन्ट होनांगोन स्कुलाव क्लास 1निफ्रायनो कम्पालसारि बेफोरबायदि आरो जेसेबां हायो एक्सप'जार जानांगोन जोंनि बै बायह्रानि दुनियाजों जों बे गामियावल' थानानै लकेलिटियावल' थानानै जों मा सानो जोंनो गोरोंसिन जोंनो माहाजोनसिन आरो जोंनिफ्राय रावबो साबसिन गैया बेफोरबायदि जेब्ला नों बायह्रायाव ओंखारलांगोन अब्लासो नोङो सिनायनो हागोन नोङो बेसेबां डेभेलप नोङो माबायदि जायो नोंनि जानाया गोथावसिन ना बायह्रानि जानाया गोथावसिन नोंनि थानाय गाननाय जोमनाया साफासिन ना बै बायह्रानि मानसिफोरनि बै गाननाय जोमनाय थानाय न' बां बिसिनि माने थासारिया साबसिन नों जेब्लाखि माने नोङो बायह्रायाव ओंखारा बे गामिनिफ्रायनो थायो अब्ला नोंथाङा बोरैहाय मिथिनो हानो आरो बोरैहाय सोलोंनायखौ मोननो हानो जेसेबां जोङो बायह्रायाव ओंखारगोन गुबुन गुबुन हारिजों थाफागोन अब्ला जोङो मिथिनानै लानो हागोन बा सोलोंनानै लानो हागोन बेबायदि बेफोरबायदि आरो बे मोजां बे गाज्रि बबे मोजां बेखौ ला नोङो जेब्लाबो माने मोनफ्रोमबोथ' 100% पारफेक्ट नङा जोंनाबो बबेबा जिनिसा मोजां दं जोंनि जायगायाव गुबुन जायगानिफ्राय मानसिफोर फैनानै नायोबा बे मोजां बिसोरबो लानानै थांगोन बेफोरबायदि आरो दा बेनो आरो मोनसे खोथाखौ आरो बुंबावनोसै जोंना बे बर' हारियाव बे न'आव हाबनो मोना जादेर लोंदेर जायो बे जिनिसखौ जेब्लानाखि सोलायागौ मानि जोंनि बर' हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा दे बे ओंखाम संग्रायाव हाबनो मोना साहानि न'आव हाबनो मोना बेफोरबायदि आरोना जादेर लोंदेर मोना बेफोरबायदि जोंनि बर' हारियावल' नुयो आं बे ट्राइबेलफोरनि मादायाव बर' हारियाव गुबुनाव गैया नों अरुणाचलाव थां नागालेण्डआव थां बाहाय नोंखौ धोरोम बासिनाय गैया आरो धोरोमनि बासिनाय गैया बेफोरबायदि जेरै अरुणाचलावथ' दा बिसोरो बुलिदान होयो बिसोरो मिथुनखौबो बुलिदान होयो दाउखौबो दाउलाखौबो बोरमाखौबो अमाखौबो मोसौखौबो गासिबो होजोबो बिसोरो बुलिदान होजोबो गासिबो दा जों बिसिनाव थाङोबा मा होनांगौ बिसोरथ' खृष्टान नङा नाथाय जोङो बिसिनि न'आव हाबनो मोनो बिसिनि फुजारिफोरजोंनो जोङो थाफानो मोनबावो बिसिनि फुजारि थाग्रा जिनिसफोरखौ दांनो मोनो माबानो मोनो जेबो जाया आंसो दाख्लैहाय थांदों बै मोसानि हाथाय नुलायलायनाया बे फुजारिजोंनो आं थाफादों जाफादों लोंफादों बिसिनि न'आवनो थादों बिसोरहा जेबो प्रब्लेम गैया बिदि धोरोमनि जेनेबा खृष्टाननि मुस्लिमनि माबानि बेफोरबायदि खिन्थु जोंनि बर' हारियाव बे ओरैबायदि गोरा आरो बियो माने जादेर जुदेर सुवा जानाय माबानाय जुदि जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनिफ्राय जेब्लाखि जोङो माने सोलायागौ मानि जोंनि बर' हारिया बिदिनो थाबथालांबाय थागोन बर' हारिखौ दा इडुकेसनासो सोलायहोबोगासिनो नङा रोंगौथिया बे फरायनाय लिरनाय बेनि थाखायनो नोङो बे लिरनानै फरायनानै जोङो MA BA फरायनानै नों गामिनिफ्राय ओंखाराबा बे जाम्बायानो जाबाय आं दहाय होननाया दा ओंखायनो जोङो बायह्रायाव ओंखारनानै बायह्रानि मानसिफोरजों एसे माने सोलोंनो नाजानांगोन आरो आं दहाय सिगाङावनो होनदोंना दा जोंना मेक्सिमाम मानसिया मा फरायो जों BA MA फरायनानै थायो गामियावनो लकेल कलेजाव फरायबाय बेनिफ्राय गैला बेहायनो माने गावखौनो बिराद गोरों BA पास जानाय लोगो लोगो आंनो गोरों गामियाव सबसे गोरोंसिन बेफोरबायदि सानबाय आरो बेनिफ्राय नर्थ इस्टआवथ' इसिबां बेरायो मानसिफोरखौ नों दा जोंथ' जायगायाव थायो ना ओमफ्राय बाहेरायाव बेरायो मानसिखौ माबायदि सेवा खालामो मानसिखौ माबायदि वेलकाम खालामो बेफोरनि सायाव दिनैथ' गोबां सोलोंनो मोनबाय बेफोरनि सायाव एसे खोन्थाना हो मानसिखौ माबायदि गुबुन हारिया माबायदि वेलकाम खालामो बेफोरखौ एसे खोन्थाना होलाय दा बेनो जोंना बर' हारिना जाहैबाय बर' नङागौ माने दस्रा माने बे हारसा होननाय बे साननाय दं आरो जोंनाव है बिसोर माबा जायो मुगै सुगै है बिसोर माबा जायो बिसोरखौ न'आव हाबहोजाया बेफोरबायदि साननायनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन जोंबोदि एम्फौ जायोना जोंखौबो मुगैयोना दस्रा हारियाबो जायो
जोंदि अमा जायो जोंखौबो मुगैयोना नंगौना नङा दस्रा हारिया बेफोरबायदि आरोना अमायाथ' मुगै सुगै बेफोरबायदि दा नोङो मालायखौ मुगैयोबा नोंबो मुगैजागोन बेबायदि आरो जेरै बुंनाय दंना मालायखौ आसि देखायोबा फारसे फायथाबा फायखनफिनबाय नोंनाव बे आरो जोंना बर' हारिया सानो जों बिराद साफासिन जायो हो दस्राफ्रा माबा माबि जायो एकदम ना आरो जोङो एम्बुबो जायोना एम्बु जानायखौबोथ' मुगैयो दस्रा जाथिफ्रा दा बेनो आरो जेरै आङो बालियाव थांदोंमोन इण्ड'नेसिया बालियावथ' फुरा दा सिगाङावथ' 100% हिन्दुमोन बालियाव गोदो दा जेनेबा बेनो मुस्लिम कान्ट्रि जायो नालाय इण्ड'नेसियाना दा 80%ल'सो हिन्दुआ औ दा नोंनि जेनेबा हटेल होन बा हमस्टे होन बा रेस्टुरेन्ट दं गासिबो नोङो बाहायथ' नों अनेक रोखोमनि गोबां रोखोमनि धोरोमनि मानसिफोर फैयो ना ख्रिस्टान हिन्दु बुद्धिस्ट मा दुनियाव बेरायनो फैयो टुरिस्ट जायगा नालाय जेबो प्रब्लेमा गैया बिसोरनाव ओमफ्राय बे न'आव हाबनो मोनो बे न'आव हाबनो मोना आरो बिसोर फुजाखौ ओरैबायदि सानसेयाव खेबनै खालामो नोंथांमोनहा नुखाबाय फुजानि प्रिपेरेसना 1 घन्टानिबो बारा लायो बिसोरना मा बानायनांगौ मानांगौ बे रेडि खालामनायावनो आरो फुजा होबावदो नोङो मानि बाब्रे बा आरो बेलासियाव नोंथांमोनहा आंनि भिडिअ'आव नायदोंबा नुखाबाय जानो हागौ ओरैबायदि खिन्थु बिसोरो दासिमबो बे गोदोनि जेरोखोम फुजिनाय बेखौ गाराखै आरो बे आरो दा जोंनि बर' हारिया बेफोरनिफ्राय गोजान जानो हानांगोन बे जादेर जुदेर हाबदेर हुबदेर बेनिफ्राय जेब्लाखि जोङो गोजान जानो हागौ मानि जोंनि बर' हारिया बे सिङाव सिं जौगानाय नङा आङो जोंनि बर' हारिनि गेजेराव मानसिखौ सनमान होनायखौ आं जोबोर खम मोनो बेनो जाहैबाय बे हाबदेर हुबदेर जादेर जुदेर बिसोरना बेनिफ्रायनो बे आरोना बेसो जेब्लाखि जोङो बे माइन्डसेटनिफ्राय जोङो ओंखारनो हागौ मानि जोंनि बर' हारिया दावखोनाय नङा आरो टाइम लाबावगोन बेयो 50 बोसोर 60 बोसोर टाइम उनसिन जाबाय माबायावबो थांबाय जेनेबा नोङो इउपि MP ओमफ्राय गुर्जार जाटफोरनि बिसोरथ' बेदर थेदर जाया ओरैबायदि फुजा खालामो ओरैबायदि होमब्लाबो मानि बिसोर आलासिखौ फुजियो आरो बेहाय जादेर जुदेरनि गैया आरो बेहाय हाबनो मोनो बाहाय हाबनो मोना दा बेल' मानि जौनि रायलायनो नाङा जौ लोंनो नाङा बेदर जानो नाङा न'आवल' बेल' नों मानसिखौ मुगैया बेनो जेनेबा मानसिखौ माबायदि अनो बिसोरो आलासिखौ ओरैबायदि फुजियो आरो सिबियो आलासिखौ बे जिनिसा दिनै गोबां बाथ्रा आदानिफ्राय मोनथिनानै मोनबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर जय हिन्द